दिनै बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखि बेखेवदों बिटिआर सरकारा। चिरां जिल्लानि धालिगाव टाउनशिप आरसीसीनि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों इनफोसिस फाउन्डेशननि हेफाजाबाव आगस्टा इन्टारनेशनेल फाउन्डेशना जथायै बड'लेण्ड बिगियान सोलोंथाइ बिथांखिखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसाम सरकारनि मन्त्रि केशव महन्त आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। लोगोसेनो एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां बिफाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफ्राबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनैनि मुगाया गोनोखोनि मुगा होनना जों बयबो मिथिगौ आरो बे मुगायाव जोङो थांनानै थानो थाखाय गोनोखोखौ बयबो बुजिनांगौ रोंनांगौ। दा बेखौनो नोजोर बोनानै जोंनि जिखिनि गोनोखो आयदा एबा बिगियान साइन्स मेथ्सनि जि सोलोंथाइ बेखौ गोख्रों खालामनो थाखाय आगस्ट इन्टारनेशनेल फाउन्डेशन जायनिखि 1999 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना साइन्स टिचारफोरखौ ट्रेनिं होदों। साइन्सनि स्टुडेन्ट्सफोरखौ बिथांमोना स्पेसियेलि माखासे ट्रेनिं आरो प्रेक्टिस खालामबोदों। बेखौ लानानै जोङो थांनाय बोसोरनिफ्राय नाजादोंमोन आरो देग्लाय बोसोराव दा इनफोसिसआ जोंनो गासै 9 बास होदों बिथांमोना। जि बासावनिखि साइन्स लेबरेटरि थागोन आरो बियो स्कुल थांनानै स्टुडेन्टफोरखौ साइन्सनि बायदिसिना प्रेक्टिकेल बायदिसिना मडेलफोरखौ साइन्सनि फोरोंहैगोन आरो बेजों लोगोसे गं 18 स्कुटि आरो मटर साइकेलबो बिथांमोना लाबोदों। बेवहायबो माखासे किट्स थागोन, बेखौ लानानै फरायसाफोरखौ फोरोंहैगोन आरो 40 जोंनि माखासे लाइमोनफ्रा कर्नाटकआव थांनानै जे बोरैहाय साइन्स सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो हायो गोनोखोनि सोलोंथाइखौ बिनि थाखाय ट्रेनिं लाहैगोन आरो बिथांमोना ट्रेनिं लाना फैनायनि उनावनो फरायसालि थांनानै जोंनि फरायसाफोरखौ गोनोखो आयदायाव गोख्रों जानो थाखाय माखासे बिथिङाव बिथांमोना फोरोंहैगोन। दा बियो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आगस्ट इन्टारनेशनेल फाउन्डेशन जयै जोङो बे हाबाफारिखौ बोसोरथामनि थाखाय लादों आरो बे हाबाफारियाव इनफोसिसनिफ्राय 12 कौटि बिथांमोना रां बिथांमोना मदद होदों जाहाथे बे प्रजेक्टखौ साक्सेस खालामनो हायो। जों बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सोलोंथाइखौ बयनिख्रुइ बांसिन गोसो होनानै जों खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव साइन्सखौ जोङो इगनर खालामनो हाया। मानोना डक्टर इन्जिनियार माखासे टेक्निकेल जुदि डिग्री लानांगौबा बा कर्स लानांगौब्ला फरायसाफ्रा साइन्सनि जि गियान साइन्सनि जि नलेज बियो बांनांगोन। दा बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे प्रग्रामखौ दिनैनिफ्राय जागायबाय आरो बियो थाबैनो जोंनि फरायसालि थांगोन आरो 340 फरायसालियाव बियो गिबि जागायगोन। बिनि उनाव नेक्स्ट बोसोराव आरो बांबावगोन, नेक्स्ट बोसोराव आरो बांबावगोन। जोङो लासैनो गासैबो फरायसालिनि साइन्स जि डिपार्टमेन्ट बेखौ जोङो बेजों लोब्बा लानायनि थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों आरो बेजों लोगोसे जोङो बड'लेण्ड सरकारनिफ्राय मोनसे साइन्स एजुकेशन बोर्ड दानो सानदों जेरावनोखि साइन्सनि थाखाय माखासे खामानि मावनो हायो आरो मोनफ्रोमबो साब डिभिजनाव साइन्स क्लाब दानाय जागोन जेरावनोखि बे साइन्स क्लाबा जोंनि फरायसालिफोरनि फरायसाफोरखौ बोरैहाय साइन्सनि नलेजखौ बांहोनो हायो बिनि थाखाय अरायसम खामानि मावबाय थागोन आरो जोंनि गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ अरायसम मदद होबाय थागोन। दिनैनि जिथुनाखि नैबे हाबाफारि बेखेवनायखौहाय मोजां महराव जाफुंहोनो थाखाय जायफोरा दायथ' मोनबाय बिथांमोनखौ मा खावलायगोन सार? बिथांमोना खामानि मावनांगोन आरो बिथांमोनजों जों अरायसम नांथाबनानै थाबाय थागोन। जायफ्रा ट्रेनिं मोनगोन बिथांमोना बेखौ स्कुल थांनानै फोरोंगिरिफोरजों सावरायनानै फरायसाफोरजों साइन्सनि स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्ट खालामहैगोन। बे परिबेसखौ बिथांमोना दानानै लानांगोन आरो बिथांमोननि थाखाय जों अरायसम जोङो मदद होनायनि प्रसेसा गभर्नमेन्ट साइडनिफ्राय अरायसम थाबाय थागोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव एसामिस आरो बर'नि आयदाखौ लानानै इंलिस साबजेक्टआव फरायनांगौ होननानै मोनसे थासारि सोलिगासिनो दा नोंथाङा मा मिथियो? बियो बारा गिदिर आयदा नङामोन नाथाय बिखौ एसे गुवार खालामदों आरो मुलुगसोलोंसालिखौबो आं खावलायदों मानोना बिमा रावखौ मालाबाबो इगनर खालामनो नाङा आरो इंलिसखौ फोरोंनांगौ, इंलिसखौ रोंहोनांगौ। बिनि थाखाय स्पेसियेलि माखासे हाबाफारि बिथांमोना लानांगौ। नाथाय असमिया जाथों बर' जाथों जे बिमा रावनि जि सोलोंथाइ बेखौ बारा बेबायदि इगनर खालामनाङा जेरावनोखि जोंनि साननाय हनायफ्राव माखासे दुखु नाङो एबा मानसिफ्रा सेन्टिमेन्टेल जायो बेबायदि डिसिसनफोरखौ जाहाथे बिथांमोना लाया आरो इंलिसखौ बिथांमोना स्पेसियेलि नाथाय बिमा रावखौबो फोरोंबाय थानो थाखाय आरो बिनि थाखाय लिरनायनि बेबस्था फोरोंनाय फरायनाय लिरनाय बे बेबस्थाखौ लाखिबाय थानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों। स्टेम प्रग्रेমৰ যিটো स्टेम एडुकेशन प्रग्रेমৰ যিটো শুভাৰম্ভ কৰিলে আৰু শুভাৰম্ভ কৰা নহয় ইয়াৰ কাৰণে 40 জনক যি ট্ৰেইনিং ল'বলৈকে ইয়াৰ পৰা পঠালে। গতিকে ই আচলতে ছাত্ৰ ছাত্ৰী উপকৃত নহয়, ই এটা আমাৰ গোটেই ক্ষেত্ৰখনতে
আমাৰ শিক্ষা ক্ষেত্ৰখন আৰু শিক্ষা ক্ষেত্ৰ নহয় ইয়াত সকলোকে সামৰি লয় এইজন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আগলৈ আমি যিকোনো এটা প্ৰজেক্ট কৰিবলৈ যিকোনো এটা কাম কৰিবলৈ যিকোনো এটা ধৰণৰ দায়িত্ব ল'বলৈ তেওঁ সামৰ্থ্যৱান হৈ উঠিব এইটোৱে ডাঙৰ কথা গতিকে ইয়াতে সায়েন্স টেকনলজি ইঞ্জিনিয়াৰিং তাৰপিছতে মেথছ আটাইখিনিৰ সমন্বিত যিটো ব্যৱস্থা এই ব্যৱস্থাতে আমাক যথেষ্ট উপকৃত কৰিব ভৱিষ্যতৰ এজন ছাত্ৰ ছাত্ৰীক ভৱিষ্যত এজন খুব ভাল ধৰণে दायित्व लोब परा नागरिक हिसाबे गढ़ी तुलिब नैरोजा नैजिथाम नैजिब्रै सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।